आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानाय गासै सा 6 सोलोंसाफोरा आसाम पुलिसाव साख्रि मोननो हाबाय। गसाइगावनि आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिनि फिन गेदेरथार जाफुंसारनाय। बावैसो सान सिगां आसाम सरकारजों फोसावजानाय आसाम पुलिसनि साख्रियाव आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय गासै सा 6 सोलोंसाफोरा साख्रि मोननो हाबाय। बे साख्रि मोननो हानाय बिजाथिफोरखौ दिनै गसाइगाव महकुमानि आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमियाव बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गासैबो सोलोंसाफोरखौ खुसिजों रंजाखांनाय नुनो मोननाय जायो। बयनि सिगां आङो आसाम फिजिकेल एकाडेमि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिबो गोजोन फुंबिलिनि बावहरनाय थाग्रोबाय। दिनै जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव सा 7 जन स्टुडेन्टसफोर होदोंमोन। दा 7 जननि गेजेराव 7 जन सेलेक्ट जाबाय। दा सेलेक्ट जानाय गथ'फोरखौ जों दिनै बरायदों। दा जों बरायना जों ओरैबायदि गोजोननाय मोनदों, जोंनि गोजोननाया माने आनलिमिटेड आरोना। दिनै जों माबा मोनसे जोंनिफ्राय माबा मोनसे एक्सप्रेस खालायनो थाखाय जोंनाव सोदोबानो गैया बे जाना दं। खारन बिसोरनि जि खस्थ' खालायदोंमोन लाइफआव, सान हर जि खस्थ' खालायदों, बिसोरनि खस्थ'नि फिथाइखौ दिनै बिथांमोना मोनबाय। जि बिसोरनि एममोन, दा बिसोरनि एमखौ बिसोर साक्सेस खालायनो हाबाय। बा एमसिम सौहैनायाव जों जोंनि सानै टिचार्सफोर दंमोन रिटेननि थाखाय, प्लास जों फिजिकेल सानै टिचार दं। जोंनि कपारेसन, गावसोरनि नाजानाय, बिमा बिफानि गासिबो कपारेसनजों दिनै बिथांमोना साक्सेस जानो हाबाय। दा साक्सेस जानो हानायाव जोङो बयबो, जोंबो आसाम फिजिकेल एकाडेमिनि साफ्रोमबो गथ'फ्रा खुसिजोब, प्लास बिमा बिफाफोरा बयबो खुसि, बयबो मोजां हामलायथि हरदों। दा जों बेखौनो आसा खालायो इन फिउचारावबो जों बिदिनो साक्सेस खालायलांबाय थानो हागोन बा खालायलांबाय थागोन। आरो जोंनि टारगेटआनो बेनो, बेखार गथ'फोरखौ जाहाथे जों साक्सेस खालायलांजोबनो हायो, जाहाथे ओरैबा ओरै जाहाथे गोदाव सोराव जाना थाया। दा समखौथ' नोङो हगारनो हाला, जानला मोनला समखौ हगारजाया। दा सम थानायाव गासिबो खालायजोबोब्ला दिनै बिथांमोना बेबायदि साक्सेस जाजोबनो हागोन। माने बहुद गथ'फोर दङ माने दिनैसिमाव माने खस्थ'खौ मोजां खालायजोबनो नागिरा, आद्रा खिद्रा खालायो। आद्रा खिद्रा खालायना बोरै साक्सेस जागोन? दा बेखौ सहैनो थाखाय जों प्रपार मेन्टेनेन्स खालायनांगौ, प्रपार टाइम टेबोल खारनांगौ, समखौ माने टारगेट फकाससिम सहैयागौमानि गावनि एम्बिसनसिम सहैयागौ नाजाथाबथारनांगौ आरोखि। बे जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिनि साफ्रोमबो स्टुडेन्टखौ बेखौ बुजायो, प्लास खालायहोबाय थायो खस्थ'खौ। दिनैसिम जोंनियाव टटेल 23 जनसो सेलेक्ट जाबाय। 23 अलरेडि साख्रि मोनहैजोब्बाय। कामान्ड' मोनबाय, अग्निवीर मोनबाय, टि आर्मि मोनबाय, CISF मोनबाय, BSF मोनबाय, ओमफ्राय दा नोङो नै गोदान दा पुलिसखौ मोनजोब्बाय, गोबां मोनबावनांगौ दं। दा अग्निवीराव 25 जनसो दा अलरेडि जोंनाव पास जाजोबना दंखायो, जास्ट बिसोरनि फिजिकेल ल'खासै। ओमफ्राय रिटेन थाबाव, सरि रिटेनाव क्लियार जाबाय, फिजिकेल मेडिकेल बेल'सै। प्लास SSC GD आवबो अलरेडि 13 जनसो पास जाजोबना दंखायो जोंना, जास्ट अनलि फर मेडिकेल ल'सै बिसोरना। दा गोबां गथ'फोर साक्सेस जाबोनांगौ दं आरो जों साक्सेस खालायलांबाय थागोन। जोंनि टारगेटआनो बेनो, बेखार गथ'खौ मोनसे मोजां लामायाव दैथायहरनाय जोंनि खामानि। आं बेखौनो गोसो आंनि एकदमबारे आं हार्डलि आरो ना गोसो गोरबोजों आं बेखौ खावलायगोन, जाहाथे समखौ गोदाव सोराव दाखालाय, सम थानायावनो नोंसोर नाजाजोब। नाजाना लायोबानो नोंसोर 100% साख्रिखौ मोनगोन। खारन बेखार जाना जेबो लाब गैया। नों जेरै जि लामाजों मोजां लामाजों आगान सुरबा मोजां जाहैगोन, गाज्रि लामाजों आगान सुरबा गाज्रि जाहैगोन। दा ओंखायनो जों होनगोन मोजां आगान सुरनोबा जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव फै, जों मोजां डाइरेक्सन होगोन, मोजां मोजां साजेसन होनानै 100% मोजां लामाजों दैथायहरजोबगोन जों होननानै बिदि होननानै जोङो आसाम फिजिकेल एकाडेमियाव खावलायहरनाय थायो। आरो दा जोंनाव मोनसे फेसबुक पेज दङ, आसाम फिजिकेल एकाडेमि अफिसियेल होननाय, प्लास आसाम फिजिकेल एकाडेमि अफिसियेल होननाय इउटुब चेनेलबो दं, बिनि थ्रुयैबो फैनो हायो। बा जोंना अलरेडि बे कन्टेक्ट नाम्बार दंजोबखायो। दा कन्टेक्ट नाम्बारखौबो जों दा नै मिडियानि माबायावबो जों होनाय जागोन, बेहायबो नोंथांमोना नायबाबो बेहायबो मोनबाय। दा बिनि थ्रुयैबो जोंनिसिम सफैनो हागोन आरो। मा सुबिदा? दा जोंनाव बे रिटेन फिजिकेल जानाय थानाय कमप्लिट जोंनाव फेसिलिटि दंजोबखायो।